एलि आंबो बहुत गोजोननाय मोनदों। गोबां बोसोर सिगांनिफ्रायनो बे बानुगाव आंनि जोनोम गामि आरो सानजाहा थानाय फाख्रिगुरि गामिखौ फोनांजाबनानै सिम्बोरगावसिम लोगोसे क'क्राझारहालागै थांनाय बे गोलाव लामानि फोनांजाबनाय मोनसे सोरमांगा दैनि सायाव दालां गिदिरथार दालां बानायनायनि आंहा मोनसे सिमां दंमोन आरो बे आंनि मोनसे थांखिमोन आरो बे थांखि सिमांखौ जाफुंहोनायनि मोनसे हाबिलासजोंनो आङो सिरि सिरि नाजाखोमाबाय थादोंमोन। बेनि गेजेराव दा आङो देग्लाय धन्यबाद होनांगोन आसाम गभर्नमेन्टनि मुख्यमन्त्री मानगोनां डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथांनो आं गांसे लेटार लिरनानै गाव स्वयं रायलायनाय जादों आरो बिथांनो आं बे दालांखौ सेंसन होनांगौनि थाखाय गले गले खावलायबाय थानायाव बिथाङा सरलबाङा दैनि सायाव अर्थात सोरमांगा दैनि सायाव नैबे बानुगाव गामि आरो फाख्रिगुरि गामिजों फोनांजाबनानैनो गिदिरथार मोनसे दालांखौ लुनायनि थाखाय बिथाङा सेंसनखौ होबाय। गासै 120 मिटार गोलाव बे दालां जागोन आरो माखासे बेबायदिनो डिपिआर बानायनायनि गेजेरजों हयथ' 10-15 मिटारसो फोलावबावोबा गासै 135 मिटारसो गोलाव दालां बेवहाय जासिगोन। दा बेनि थाखाय दिनै गुवाहाटीनिफ्राय वर्ल्ड बेंकनि बे प्रजेक्टखौ इमप्लिमेन्ट खालामनो थाखाय जायफोर कनसाल्टेन्सि ग्रुपखौ आसाम गभर्नमेन्टआ हायार खालामदों बे कनसाल्टेन्सि ग्रुपनिफ्राय बिथांमोनहा टेकनिकेल अफिसार हिसाबै माखासे अफिसारफोर फैदों आरो फैनानै लोगोसे जोंनि क'क्राझार पिडब्लिउडि रुरेल रड्स डिभिजननि एक्जिकिउटिभ इन्जिनियार साब डिभिजनेल अफिसारफोरखौ लानानै बिथांमोनहा जायगायाव स्वयं गामिनि आइ आफा रायजो राजाफोरखौ लानानै जयै नायलायनाय जाबाय बबेथिं दालांखौ लुनाय जागोन आरो माबायदि लुनाय जागोन आरो बेनि थाखाय जोंनि गामिनि आइ आफा रायजो राजा फारसेनिफ्राय बिथांमोनहा थाबैनो माखासे गामियाव समाजारि मिथिं जिरायनानै बे दालांखौ लुनायाव मदद होनायनि थाखाय बिथांमोनहा थांखि नाजावनानै बेयाव दालां लुयोबा जेसेबांखिनि हा हु हगारनाय जागोन बेनि थाखाय खुनु रायजोनिफ्राय आपत्ति थानाय नङा बेबायदि मोनसे थांखिखौ नाजावनानै गभर्नमेन्टनो बिथांमोनहा पिडब्लिउडि डिपार्टमेन्टनो साबमिट खालामनांगौ बेखौ जोंनि टेकनिकेल अफिसारफ्राबो बुंलांबाय। जेखि जाया दिनै थारैनो आं सानो बे लामा आरो दालाङा जायोबा जोंहा नैबे जायफोर रामफलबिल सेरफांगुरि एरिया आरो बेजों साखाथि फाखाथि थानाय गामिफोरनिफ्राय जायफ्रा दिनै क'क्राझाराव थांलाय फैलाय खालामो बिथांमोनहा सर्टकाट मोनसे लामा मोनगोन आरो मेडिकेल कलेज इन्जिनियारिं कलेज CIT बड'लेण्ड इउनिभार्सिटि बेफोर अनुस्थान प्रतिष्ठानफ्राव शिक्षा एबा सोलोंथाइनि जायफोर दिनैहाय बेवहाय फसंथानफोर दं जोंनि फरायसुला फरायसुलि गथ'फ्रा थांलाय फैलाय खालामनानै खम समनि गेजेरावनो बावहाय सोलोंथाइखौ लानायनि खाबुखौ मोनसिगोन। जोंनि बे ओनसोलनि आइ आफा रायजो राजाफोरनि थाखाय गोबां मोनसे बे दालांनि दारैहाय जोंहा मुलाम्फा जागोन। जोङो मिथिगौ जे मोनफा मोनफा एलेखाफ्रा जौगाखांनांगौबा हान्था मेलानि राहा लामाफ्रा मोजां जानांगौ। जेब्ला कमिउनिकेशना डेभेलप जागोन अब्ला ओनसोलफ्रा अट'मेटिक डेभेलप जायो। बे हिसाबै बे ओनसोलनि डेभेलपमेन्टखौबो नायनानै बे दालाङा जोंनि आइ आफा रायजो राजाफोरनि थाखाय बयनिबो खोब दरखारि मोनसे दालां आरो बे दिनै मोगथां महराव जानो लागै हमबाय जिहेथु बियो अलरेडि सेंसन जाबाय। 6-7 मासनि गेजेराव बेवहाय दालांखौ लुनायनि हाबाफारिया जासिगोन। जायफोर कनसाल्टेन्सि ग्रुपफ्रा दिनैहाय फैनानै बे साइटखौ नायफैबाय बिथांमोनहा गाबोन समफोरनिफ्रायनो डिपिआरखौ गभर्नमेन्टनो साबमिट खालामगोन आरो लोगो लोगोनो डिपिआरखौ मोननाय लोगो लोगो डिपार्टमेन्टआ टेन्डारनि प्रसेस खालामगोन। दा बेनि उनाव लुफुंनाया जेब्ला जागोन आं सानो जोंनि बे ओनसोलनि आइ आफा रायजो राजाफ्रा बयबो बेखौ लानानै गोजोननाय मोनगोन बयबो बेवहाय मदद होगोन। साफ्रोमबो आइ आफा रायजो राजाफ्रा बेवहाय गोसो गुदुङै आवगायबोनानै सहाय सहजुगिता खालामगोन। जायफोर बिथांमोनहा लुनायनि थाखाय दायित्व दङ बे डिपार्टमेन्ट आरो कन्ट्राक्टर बिथांमोनखौबो सहाय खालामगोन आं बेखिनिखौ आसा खालामबाय। जोबथारनायाव बे दालाङा जेब्ला जागोन मोनसे आरोबाव जों बुंनो हायो जे दालांनि साहा आरो खोलाहा जायफोर एलेखा दं बेखौ प्रटेक्सन होनायनि थाखायबो मोनसे प्रटेक्सन दैबाना बे दैबानाखौ कन्ट्रल खालामनायनि थाखायबो बेजों लोगोसे मोनसे इफेक्टिभ मेजार्ड बे प्रजेक्टनि गेजेरजों लानाय जागोन। बे हिसाबै दालांजों लामा कमिउनिकेशना फरवार्ड जानायजों लोगोसेयैनो जोंनि फ्लाड एफेक्टेड एरियाफोरखौ कन्ट्रल खालामनायनिबो मोनसे बेजों राहा लामा जिहेतु दंफायो हिसाबै बे माल्टिपार्पास मोनसे प्रजेक्ट जागोन। बेनि थाखाय बयबो रायजो राजाफ्रा निस्सय ओनसोला उपकार जागोन आं बेखौ सानो। आथिखाल जिहेतु इलेक्सना आसाम गभर्नमेन्टनि मुख्यमन्त्रिया फोसावनाय मथे सेप्तेम्बर अक्ट'बरनि गेजेराव जाहैगोन बेखौ जों मिथिनो मोन्दों आरो जों दा पलिटिकेल फिल्डआव एक्टिभलि दङ हिसाबै फैगौ बिसायख'थियाव जोंनि गावबागाव हान्जा एबा बिजाथि हिसाबै जायफोर बिथांमोनहा गसंगोन दा जों सान हर नारा नाथा गाव गावनि फिल्डखौ बानायनो नाजागासिनो दं। आंबो
आंनि समस्तिनि सिङाव जेफोर बिटिसि समस्ति दङ जिहेतु इलेक्सना बिटिसिनि जागोन बे हिसाबै बिटिसिनि समस्तिफ्राव रायजो राजाफोरनि मददखौ हांख्रायनानै गोबां जायगायाव मेल मिटिं खालामदों रायजोफोरनि खाथियाव थांदों आरो रायजो राजाफोरनि सहाय सहजुगिताखौ नोजोर होनानै फैगौ बिसायख'थियाव जोङो थोजासे जोंनि रायजो राजाफोरनि सहायखौ मोनगोन रायजोफ्रा जोंजों माने भट होनो थाखाय सिगांबोगोन बेखिनि रायजोफोरनिफ्राय रेसपन्सखौ दा नुबाय थादों।